हे गाइस, गिबियावनो आंनि बे बड' एग्रेसन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दायो आं नोंथांमोननो मोनसे गेमनि बागै खोन्थानो नागिरदों आरोना। बे गेमानो जाबाय टिन पार्टि रयेल आरोना। ओमफ्राय बे गेमखौहाय आं गेलेबाय थायो। ओमफ्राय आं माने बे गेमावनो गेलेनानै फैसा खामायो आरोना एसे एनैखौ। ओमफ्राय माखासे लोगोफोरनो आर्निं खालामबाबो फैसा नोंनाव कमिसन फैयो, बनास मोनो आरोना। नोंथांमोनहाबो गेलेनो हागोन। आं नोंथांमोननो बे गेमखौहाय माबोरै गेलेयो माने खिन्थिनोसै आरोना एसे। ओमफ्रायो आं लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होना दोनगोन, नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलड खालामनानै गेलेबानो जाबाय। आं दायो टाइगाराव होना नायनोसै आरोना। टाइगाराव 20 थाखा होबाय आं दायो टाइगारावहाय देरहाबाय आरोना लोगोफोर। नोंसोरबो होनो हागोन, आन्दाज लानानै होआ दै, आन्दाज लाना हो। आं खनसेबाव टाइगारावनो होबावगोन दै। टाइगाराव 20 थाखा होनोसै। देरहागोन देरहाया नोंथांमोनहा नायदो। नोंसिनि आन्दाज एसे गेलेयो आरोना। थाङोबो लाबबो जायो। आं आरो ड्रागनावबो 10 थाखा होगोन आं बुंबाय। बबे मोनसेयाव जायो नायनोसै। आं नै टाइगाराव दायो देरहाबावबाय। नोंथांमोनाबो बिदिनो गेलेनानै उइद्र' खालामना लानो हागोन आरोना फैसाया। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ माबायदि गेमखौहाय गेलेयो। नोंसोरनि आन्दाजावसो गेलेयो आरोना। ओमफ्राय दायो आंनावहाय गेलेना मोननाय फैसायाहाय 207 थाखा दङ। ओमफ्राय आं बेखौहाय उइद्र' खालामथ'ला, आं बेयावनो दोनथ'नोसै आरोना। ओमफ्रायो आं बेखौहाय गेलेफिनगोन। ओमफ्रायो एसे बारा जाबाथाय आं बेखौ उइद्र' खालामना लानोसै आरोना। नोंथांमोनाबो गेलेदो, उइद्र' खालामना लादो। लोगोफोर, नैबे बनास मोनो, बेयावहाय बनास, नैबेयाव बनास मोनो आरोना। ओमफ्रायो आङो नोंथांमोननो माने आं बेसे उइद्र' खालामखो नोंथांमोननो आं दिन्थिनि आरोना। ओमफ्राय आं बांसिनानो नैबे ड्रागन BS टाइगारावनो बांसिन गेलेयो आरोना। ओमफ्राय बेलेगखौ बारा गेलेया। गेलेयो नैबे 7 आप डाउनावबो गेलेयो आङो, अनेकआव गेलेयो आरोना। ओमफ्राय गेमा आंना मोनसेल' नङा, बिदिनो आरोना अनेक दङ। ओमफ्राय आं बे लिंकखौहाय गाहायावनो होना दोनखागोन डिसक्रिपसनाव। ओमफ्राय आं बेसेबां उइद्र' खालामखो नोंथांमोना नायनो हागोन। आरो आं रिसार्ज खालामनायखौ नोंथांमोननो खिन्थिनि। आं रिसार्ज खालामनाया जाबाय, नैयावहाय VPIP आव थुबानो नुगोन। ओमफ्रायो नैबे आंनि रिसार्ज खालामनाय आरोना, टटेल 1480 थाखा आंनियावहाय रिसार्ज खालामबाय आरोना। बेयाव रिसार्ज खालामनाय माने आंनि पार्सनेल फैसा नंखाया बियो, माने आं बेयावनो कमिसन मोननायमोन आरोना फैसाया। ओमफ्राय बे फैसाजोंनो गेलेनानै देरहानानै आं माबानानै सोना लानानै आरोना, उइद्र' खालामना लानानै आरो सोफिननाय आरोना। बे रिसार्ज खालामनाय माने लेभेल बायनाय जायो आरोना माबाबाथाय। ओमफ्राय नोंथांमोननो आं खोन्थिनोसै र'। नैयावहाय मेसेज दङ। आं आदसा, नैबेनो आंनि माने आं उइद्र' खालामना लानाय फैसा आरोना। नैबे फार्स्टआवनो जाबाय 200, 300, 500, 300, 300, 200, 150 बिदि। आं नैबेखौहाय आं उइद्र' खालामनाय आरोना। गेलेना मोननाय फैसाखौ आं सोना लानाय। नोंथांमोनाबो बेबायदि गेलेयोब्ला सोना लानो हागोन। आरो लोगोफोरनो इनभाइट खालामहर आरोना। इनभाइट खालामबाथाय नोंसोरनाव कमिसन फैगोन आरोना। नोंथांमोना बिदिनो गेमखौहाय आन्दाज लानानै गेले। ड्रागन टाइगार, आंबो बिदिनो एसे एनै गेलेनानै बेखिनि एसे एनै फैसाखौ आं गावनि खरसायै खामायनाय आरोना। नोंथांमोनाबो बै आं डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव थांनानै डाउनलड खालामदो आरो गेलेदो। नोंथांमोना लोगोफोरनो इनभाइट खालामनानैबो आर्निं फैसा खामायनो हागोन। नोंथांमोना गेलेदो आरो 11 थाखा 50 थाखा 100 बिदिनो सोनो हायो। सोना गेलेबानो जाबाय। नोंसोरो आन्दाज लानानै गेले एसे मोजाङै। थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि बे बड' एजुकेसन इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो लोगोसे नोंसोर डाउनलड खालामदो आरो गेलेदो। बाय बाय।